आयौ सोरांलायबाय माथो लानाया फाग्ला बादि लादों दिनै। आयौ बियारा आहा दुखु दं आगैमोन, दुखु दं, गारजाबाय। नोंसोर नागिरना होदो दाउराइखौ। नागिरबायदोंमोन आं नै दाख्लैबो साइकेलजों नागिरहैदोंमोन आं। हरानो माबा गारदावग्राखाय सरखारि साख्रि मावग्राखौसो नांगौनो। आंहा दा मा जाबावनांगौ आगैमोन नोंसोर नायाबा? अनलायलायदो आंखौबो। नुवाखै फोथार गेजेर माने आं गारदावफैनांबाय। लोगोफ्रा आंखौ गारनानै थांजोब्बाय। दासो सिखारनो मोनदों आं। खर'आनो साजोबलायबाय। दाथ' आं सिनि जानांसिगोन आगैमोन। नोंसोर आंखौ बिदि नायबाय थानोसै। एसे अनदोब्रा दावराइ गोजां बोथोराव लानोसै 5Kनि ना मा होनो? बिसिनावनो आं दुखु मोनबाय आरोखि। गारना थांबाय आंखौ आरो जौ फेबाय। माथो बुंबावनो आगैमोन, संसार नालाय। दे होमबा आगैमोन, दुखु बिखायाव बेहाय समफ्ल'सिनाव आं दुखुखौ लानानै होमबाबो नोंसिनि आसा थाबाय आं। नोंसोर आंनो दाउराइ नागिरना होयो। बेखिनियावनो आंनि खोथाया।